नर्थ क'क्राझार आनसलिकनि Hero of the match दिनैनि गिबि जागायनाय बेवहाय साबसिन गेलेगिरि महरै बान्था आजावनो हानाय आंखौ बयबो बुङो नों कालसाराव थाबाय थायोबा रसा नांसिगोन होनो आं दुखु मोनो आरोखि सम सम जेरावबो थानांगौ मानसिफ्रा बरिया एसे दांनायथारसैलै बरिया दे जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोफैनाय लोगोसे बिथांनि दैदेनगिरि Uparma Narzary long live Uparma Narzary long live एबार नामा गान मेगननि नोजोराव ना रेडि जाबाय आदा नानि मोनहा दे एसे नायहरदो हाय नानावफोर गोजा गासिबो हेलो एभ्रिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल लोगोफोर दिनै माने जोंहा नै दतमा हाई सेकेन्डारि फिल्डआवहाय माने मा होनोमोनलाय आन्डार 13 फुटबल उन्दैफोरनि खेला जानो नागिरदों बेवहाय दा जों मोसाहैनो थाखाय रेडि जाबाय गियानोदय लाइब्रेरिनिफ्राय लारि लारि थाबायबाय जोङो बिराद बुरजा बिसोर नानि मोनहा ख्रिस्टि मोसाहैगोन माथो नोंबो दंलाय नानि मोनहा आयु बिनिफ्राय जों दा थांसिगोन जाहैबाय दतमा हाई सेकेन्डारि फिल्डआव माने हाब नै आसोलफ्रा टट' गाखोबाय बा टिक्रि ब्र वाव सानसुमा नानि मोनहा टट' गाखोबाय खोनानाय बायदिबा प्रेक्टिकेल बसुमतारीबो फैयो होननाय खोनादों लोगोफोर औ नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था ओमफ्राय दा गियानोदय लाइब्रेरि बेयो लोगोफोर दतमानि दा जोङो दतमा हाई सेकेन्डारि फिल्डआव थांगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय आंजों सोर सोर दं गिबियावनो जोङो दा आन्डार 13 फुटबलनि बेवहाय एसे मोसाहैनो नागिरदों जोंखौ इनभाइट खालामनायलाय लकेलिटि एरियायावनो जानायलाय नालाय बेखौनो दा जोङो एसे मोसाग्लांनानै देखायनो नागिरबाय आरोखि दा नायलांबाय थादो लोगोफ्रा ओमफ्राय दा नै सिगाङावहाय थेख्रेजों सोमदोनदों दङ आइफन बावसो बेना ओमफ्राय जों दा हाई सेकेन्डारि फिल्ड सफैबाय फिल्ड मानि जेनेबा सफैबायानो ओमफ्राय दा जोङो नै बे गेटजों हाबनो थाखाय लाइन जादों जाहैबाय नै बे बिनानाव मोनहा दा सफैनानै दङ नै लाय नै बेखौ नायनानै लायदो नै बड'लेण्ड मिशन फर सास्टेनेबल साइन्स दा 3 रड आन्डार 13 इन्टार आनसलिक फुटबल टुर्नामेन्ट जाहैबाय 2023 हाई सेकेन्डारि फिल्डआव ओमफ्राय नै दा जोङो हाबलांनो थाखाय रेडि जाबाय दा नानि मोनहा दे एसे नायहरदो हाय नानावफोर गोजा गासिबो ख्रिस्टि मोसाग्राफोर जोंहाथ' नायसनो मोनोसा मोखांखौनो देखायनो नागिरा नानिमोन दा हाबलांसिगोन जोङो दा थांगासिनो दङ मोनखाबायानो मोसाग्रायानो बे माबाल' गियानोदय लाइब्रेरिनिफ्रायल' खोमा आयौ हालालै नोंजों बा लोगोफोर फिल्डआ बेनो दतमा हाई सेकेन्डारि फिल्ड लागाव बेमपारथि दामगासिनो दङ खेलाया जाथ'वाखै दा सिगाङावहाय दावहारु फुटबल खेलाखौहाय बेवहायनो बानायनाय जादों सिगां बे दावहारु फिल्डआहाय जाजोबाखैमोन नालाय ओमफ्राय नैबे मिटिं जाग्रा स्टेज दा नानि मोनहा माने बेवहाय जिरायसिगोन सियाराव दसे प्रग्राम जागोन जाहैबाय बिनि उनावहाय मोसानाय होनोसै बिनिफ्राय फुटबल खेला जानोसै लागाव बेमपारथि दामग्राफ्रा
लोगोमोना जिरायगासिनो दं दा मोसानांगौ नालाय ओमफ्राय फिल्डआ नै लोगोफोर बेनो हाई सेकेन्डारि फिल्ड नै लोगोफोर टिमा बे मोनसे ओमफ्राय बे मोनसे दंखाजोबो ओमफ्राय नैबे नर्थ क'क्राझारनिफ्राय जाहैदों मोनहा अबे स्कुलनि औ अबे स्कुल मा स्कुलथ' नंला ना ना बाबुमोनहा बे टिम मोनसे जाहैबाय ओमफ्राय हरै टिम मोनसे दङ बेथ' लकेलनि बादि मोनथारदों आङो आसलफोरखौ सेंग्राफोर अबेनिफ्राय नोंस्रा रामफल आनसलिकनिफ्राय खाथिनिफ्राय सेरफांगुरिथिंजायनि दे इसोरखौ फुरा फेजेनजोबथार मोजाङै जोनानै गल सोसिलाजोब लकेला देरहानांगौ खाथिना जा दे औ नै नोंस्रा बैसोरखौ जुसिजोबनांगौ दे हागोन ना हाया हायो रामफलनिफ्रायनो नै बाबुमोनहा आन्डार 13 जोग्राफ्रा नै लोगोफोर दा माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावगासिनो दङ बेनि मुङावहाय दा जों आर'ज 1 मिनिट आर'ज गाबगोन जाहैबाय बिबार बावसिगोन बावनाया नै जोंना साराबो होथारदों मोजाङै खेब जोंना दानिया क्रिकेट सारा फिरफिला उरायहोसिगोन दतमा आनसलिक अफिसनिफ्राय बे आन्डार 13 खौहाय जेनेबा फुटबल खेलाखौ होनाय जादों जाहैबाय दा बिरहोखांबाय ओमफ्राय नै ओरै साखाथि फाखाथियाव गोबां सारमोन मेदाममोन दं नानिमोन दङ जोंना दा मान गोनां सारमोनहा बिबार बावगासिनो दङ लोगोफोर दा बिबार बावखांनानै दा नै गावबागाव जायगायाव जिरायफिनसिगोन लारि लारि बेसेबांदि समायना नायनो बोथोराबो दुङा सुङा अखा हाया बरिया जादों फुरा ओरै राउन्ड गिदिंगोन जाहैबाय ओरै थांनानै बैसिम नोरसिम सिदा थाबाय सिदा दहाय गिदिंना फैनाय जायगाखौ मोनफैफिनबाय बेखौ बेयाव दोनफैबाय दा लोगोफोर फरायखांबायना लोगोफोर जोंना दा बिनानावमोनहा माने मोसासिगोन जाहैबाय लोगोफोर जोंना दा प्रेक्टिकेला गान खनसिगोन ओमफ्राय नै फोथार सिङावसो होयो खुलुमहरबाय आखाइ खबनो खावलायहरबाय आंखौ बयबो बुङो नों कालसाराव
थाबाय थायोबा रसा नांसिगोन होनो आं दुखु मोनो आरोखि सम सम जेरावबो थानांगौ मानसिफ्रा माने आङो कालसाराव थानायनि खारनानो जाहैबाय आंबो आजिखालिथ' बयनावबो दुखु थायो टेनसन थाङो दाङाबाजि जायो सोरबा सासेखौ मिनिस्लुनानै रंजाहोनो हायो खोमा होननानैसो दङ नङाब्ला आंबो गुबुन मावनानै माला ओंखाम जानो हाखांसिगौ दा आङो मेथाइखौ रोजाबनोसै अननानै खोनासंदो आंनि कालसाराव थानायनि खोथाया बेनो जोंनियाव मिनिस्लुनाय रंजानाय बे जिनिसा गोमालांनो हमबाय बयनिबो मोखाङाव मोखां सोम सोम सोमल' नुगोन नोङो जेरावखि थाङा मानो दा जोंखौ बिदि खालामथों होनना इसोरा सोरजियाखैमोन जों मानसिसो अराय सम गोरोबनानै रंजानानै मिनिस्लुनानै थानांगौ because only human beings are gifted with the ability to smile animal don't have this ability खालि जों सुबुं माहारिफ्राल' मिनिस्लुनो हानाय गोहोखौ इसोरजों होजादों जों सुबुं माहारिफ्रा जुदि मिनिस्लुनो रंजानोनो हालाबा बे मोसा लख्रा बे मामा जिब जुनारफोरजों मा हाबनो दा आं रोजाबनोसै आलासि बादि बुंफ्लांलांलायसो लांबाय सरि थरायना उपर्ना नार्जारी बिफा मुस्रि बिश्वजित नार्जारी बिमा मुस्रिमा सतिबाला नार्जारी गामि खाग्राबारि लाइजामख' बनरगाव जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम पिन नं 783347 आंगोनि अनजाथाव उपर्ना गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम अनसायनायखौ नाजावदो गोनां बिथांखौ सिगां फारसे आवगायनो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे बिथांनि आंगो बिफा बिश्वजित नार्जारी मानगोनां सारखौबो सिगां फारसे दावगानो थाखाय गुरै खावलायबाय बे मानबिलाइखौ गथायनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि सार लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि कृपेश दैमारि मानगोनां बिथांमोनखौ दिनैनि जे मानबिलाइ गथायनाय आरो जोंनि बरायनाय बेखौ बरायनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बयखौबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय गुरै खावलायबाय बिनानावा जोंनि सासेल' आइजो गेलेगिरि इन्डियान वमेन्स टीमनि केप्टेन माने आन्डार 20 आव जानो हानाय Uparma Narzary long live Uparma Narzary long live Duलाराय बर' फरायसा आफाद long live दुलाराय बर' फरायसा आफाद long live गोजोननाय थाबाय बिनानावसिम जोंनि मान बिलाइखौ आजावफैनायनि थाखाय दा लोगोफोर जोलुरा जासिगोन जोसिगोन फंबाय मोना आरो दिनैनि बे गेलेनाय हाबाफारियाव नर्थ क'क्राझार भार्सेस रामफलबिल आनसलिकनिफ्राय जाहैबाय नर्थ क'क्राझार आनसलिकनि ओमफ्राय रामफलबिल गेलेगिरि जोंनि मानगोनां नोंथां दा लोगोफोर मानगोनां आलासि सारमोनहा माने बे फुटबल गेलेगोन उन्दैफोरखौ माने बेस्ट उइसेस जासिनो नागिरदों जाहैबाय हेन्डसेक लानो नागिरदों डक्टर बेलावके कासे क'क्राझार गभ कलेजनि एस'सियेट प्रफेसर दङ बिबार मावजिनगिरि डक्टर सुबुं बसुमतारी सार लोगोसे डक्टर आदा बसुमतारी सार United from ex-NDP नि मानगोनां आफादगिरि सिला बसुमतारी लोगोसे बिथांनि दैदेनगिरि लोगोसे जोंजों हांख्राय हरजानाय एबा बरायजागिरि उपर्ना नार्जारी आरो बिथाङानो दिनैनि जे किक अफ खालायगिरि गासै आलासि सारमोनखौ लाइनाव थानो थाखाय गुरै खावलायदों लोगोसे दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारि सार लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि क'क्राझार बेम्पार्ट बिथांमोनखौ दान्दिसे सिरि थानो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे जोंजों दिनै बरायजानाय इन्डियान आन्डार 20
वुमेन्स टीमनि केप्टेन फानिजाथाव उपर्ना नार्जारी बिनानावखौ दिनैनि जे किक अफ बेखौ खालामनायनि थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बेसेस उइसेस होनो थाखाय गुरै खावलायदों बेजोंनो लोगोसे आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय आंनो बोर हरनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय दा बेयाव गेलेनो फैनाय मोननैबो टीम आंनिनो आंगो फंबायफोरखौ आङो मोजाङै मोजां गेलेनानै नों जेसेबां रोंगौ नोंनि रोंगौथिखौ देखायनानै आरोबाव सिगांथिं आवगायलांनो हानायनि थाखाय खस्थ' खालामनानै जेब्लायबो खस्थ' खालामबाय था दा आं बेनि थाखाय मोननैबो टीमखौ अल दा बेस्ट उइस खालामबाय थेंक इउ अपर्ना नार्जारी दायो जोंनिया दङ नेशनेल एन्थेम लोगोफोर बिनिफ्राय दा नै जोंहा आमाइसो दाउदै लोगो मोनलायबाय आंनि दुश्मन बियो ओमफ्राय बेहा दिनै बिराद लेट फैदों माने बे सोलाबाना बेस्थ' ओमफ्राय दा खेला जागोनावसो फैबाय नै जों बिथाङा जोंहाथ' दहायनिफ्रायनो दंफैयो ओमफ्राय दा बेनिफ्राय दा नै खेलाया जासिगोन जोंना उपुरमा ना माबा दाख्लि फुटबलाव देरहानाया हिन्जावसा सिख्लाया बे बेखेवना होबाय बेनिफ्राय लोगोफोर दा खेलाया जासिगोन आन्डार 13 बयसफोरनि फुटबल मा होननाय जायो एरजेनबाय गेलेनाया जागायबाय नर्थ क'क्राझार आन्चलिक भार्सेस रामफल बिलमोन होनबा रामफल बिल आन्चलिकजों सौजेनसैबो नामा लागाव जोगदावलाबाय थाबानो जायोलै सिमाहाय एसे गोरों खराल मोनगौमोन जोंना दा बिनानावमोना मोसानोसैलाय जोंनि जे दिन्थिफुंनाय बेखौ दिन्थिनो थाखाय आखायाव लादों दस्रा ड्रेस गानना मोसानोसैलाय ना एबार ना मा गान मेगननि नोजोराव ना कालारि फाइट लोगोफोर दा माने हाफ जाहैबाय बेनिफ्राय दा हाफ स्क्रिनावहाय नै जोंहा गियान'दय लाइब्रेरिनिफ्राय बिनानाव मोनहा मोसानोसैलाय दहाय ख्रिस्टि मोसानाया फु होननाया दा बिसोर मोसानायखौ खेबसैलाय नै माबा खेला गेलेनो नागिरदों दामना होलै जोंना नै दा गाइसमोन गामि खाथिनिनो जों लागो खाथिनिनो जान्था फाग्ला आदैखौ लोगो मोनदों हेनसेक आदै जान्था बेनिफ्राय मोनसे आंनो मोनसे आइडिया होनांगौ नोंहा आं मोनसे आइडिया सोंनो नागिरदों आइडिया माने मारै गार्लफ्रेन्ड मोनगोन मोनसे आइडिया जानोलै आंबो नागिरबाय थादों बेखौ मोना आरोना रावबो नायस'ना जों बायदिखौ दा बेखौ एसे दुर्माखौ सोंग्रोनांगोन आरोना आं दुर्माखौ लाग्रोनांगोन ओंखायनोथ' बेसो खिन्थायोना दा बुंनो हाजोबथ'नाय नङा आं दुर्माखौ लाग्रोबासो माने मा स्टिल फरायनांगौ बिदि फैयो आरोना आंनि गोसोआव ओंखायनो दा आं दुर्माखौ लायाखैना आइडिया मोनथ'वाखै दा दुर्माखौ लाबासो आंनावबो आइडिया गैथ'वा दा दा बेनोसै आरोना आदैमोन ना आं बैसिम थांसै नोंसोरबो दे एक्टुवार जोबसै आदै मोनसे आंनिफ्राय देरसिन एक्टुवार आवगायनानै दङ गोजौआव थांबाय
मोसाखोमागासिनो दङ बिसोर जोंहा गिबि गेलेनाय बादायलायनाय बे बादायलायनायावहाय खेलाया जोब्बाय हिर' अफ द मेच जेननायनिफ्राय बे समाव हिर' अफ द मेच दिनैनि गिबि जागायनाय बेवहाय साबसिन गेलेगिरि महरै बान्था आजावनो हानाय जार्सि नम्बर 7 रामफलबिल आन्चलिकनि अनुराज नार्जारी बिथांनिसिम जोबोद जोबोद साबायखर जासिबाय दा बे समाव दिनैनि जे बेखेवनाय बा अपेनिं सेरेमनि बे हाबाफारियाव नुजाफैनाय हानाय जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार जाहोफैनाय गासै दैदेनगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बारग' जानो गोनां खेलाया जाहैबाय दा खेलाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय नैबे रामफल आन्चलिकनिफ्राय फैनायमोन जाहैबाय बिसोर माने देरहानाय जायासै जेनबाय बेनिफ्राय जोंहा प्लेयार मोनदों जाहैबाय एसे नायनो बरिया एसे दांनायथारसैलै बरिया दे फंबाय दे हेनसेक लानोसै मोजाङै बिदिनो दावगालांनो बेस्ट प्लेयार नुनाया इयुनाव थांसिन होमबा सार आनारस मोनजासिगोन खेला जोबनायनि मा मोननै बेलाय आंनि 100 था हर जाबाय दे नै बाबुमोनहा जै जेननायनि होनलांबावबायसो जै जेननायनि जेनबा बिसिबां देरहाग्राफ्रा नर्थ क'क्राझार आन्चलिकनि बिसोर बाय बाय लाहरदों बाय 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 रुजु आंनि प्रडाक्सननि एक्टरा ओइ सनाना नों दा माबाय जाना फैदों आङो नङा ओमफ्राय नों गाबफिननो गोसो दंना गैला सर्ट मुभि गाबफिननो गोसो दंना गैला सुस्मिताखौ लेंफिनदो नोङो बे माबामोनखौ मा होनोमोनलाय अमृतामोनखौ एक्टरा बरिया नुयोना सावलुनाव फै जिरि बेसां औ लोगोफोर जों दा माने दहायनि जायगायाव सफैफिनबाय माने फुटबलाव जोब्बाय बिनिफ्राय जोंना नै ग्रुपआ दतमा गियानोदय लाइब्रेरिनिया मोसाखांबाय बिराद बरिया मोसादों नानिमोनहा हायलालाय हुइलालाय सिखिरि सिखोला बायदि सिख्लाफोर किकि सिख्लाफोर हेल' सिख्लाफ्रा हेल' होननायसो जानोसै फानि भिडिअ'नि लास्टनि लास्ट ओरै नानिमोनखौहाय एसे खेबलांसै थांसिगोन नालाय मानो होथेखो नोंहा सेल्फि आयौ दोद आंखौ साइज नुवा दे आंखौ खेबलाय आया बन्द खालामगोन नामा बेनिफ्राय नै ओरैथिं खावसे दंबावो हेल' ओमफ्राय ओरैनो सोरखौबा नायहरदों हनै बेहा नै सेल्फि लादों हारसिङैनो ओमफ्राय ओरैथिं नै जोंना दिनै बेखिनियावनो जाथ'बाय होनबा बिराद इन्टारेस्ट खालामबाय इन्जय खालामबाय माबायदि मोनखो मोजां मोनदों ना इन्जय ओमफ्राय नै ओरैथिं सोमदोन ब्लग उनाव मिथिखाबाय नोंथांमोना सार्च खालामनानै नायदो प्लेस अननानै नोंथांमोना सापर्ट खालामदो येस
कमेन्ट फरायबाय था नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालामदो लाइक खालामदो मा खालामनांगौ खालामदो जोङो बुंनांलाय गैया जाहैबाय आरो ना नोंथांमोना बुंबाबो खालामखाया थ' नोंथांमोना गोसोबायदि खालामदो मा खालामनांगौ खालामदो आरो ना गासिबो बेनिफ्राय माने नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोनफा मोनफा कमेन्ट मोनफा मोनफा लाइक खालाम जेनेबा नोंथांमोना गोसो गैयाबाथ' जों खालामनोबाबो जाखाया नालाय नोंथांमोननि गोसो बायदि खालामदो मा कमेन्ट लिरदो थ' गाइस बेनोसै आरो ना जाय नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ मोनफा मोनफा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो ओमफ्राय जाय गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोबा दिनैनि भिडिअ बेखिनियावनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थेंक इउ फर वाचिं बाय